दिनै जोंनि जिब्रै चिरांदर कनस्टिटिउन्सिनि सिङाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जा डेभेलपमेन्ट एस्टिमेटफोरखौ बा स्किमफोरखौ लानाय जादों बेनिनो मोनब्रैखौ जोङो बेखेवग्रोनो नागिरदों। मोनसेया दा जोङो दादगारि एबा हाथिसार प्राइमारिनि सिङाव जोङो थांनाय गोबां बोसोर माने समा मोनदांस' हायै समनिफ्रायनोबो जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गोबां मानसिया बहुद बायदिसिना रोखोमनि जेंनाजों बुंफबनानै दङमोन। लोंग्रा दैनिफ्राय लानानै थाग्रा जायगा, गोबां जायगानि मानसिफ्रा बेवहाय भुटानाव बेरायनो फैयो। दादगारि हालामावहाय मोनाबिलि पिकनिक जानो फैयो। खिन्थु मोनायोब्ला बेवहाय थानो जायगा मोनैनि जाहोनाव जोङो सानै हयै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो जेराव बेवहाय जोंहा जायगा दंखायो आइबि मोनसे बानायना होनो थाखाय जों थिरांथा लाबाय आरो बेनिनो 2,05,00,000 सेंसन खालामनाय जादों। आरो बे 2,05,00,000 सेंसननि न'नि माबाया जागोन स्टाइला जागोन G+2। बे G+2नि गेजेराव गोजौसिन माबायावहाय फ्ल'राव जोङो मोनसे मिनि फिल्म हल बानायनाय जागोन। आरो बेखौ लानानैनो जोंनि मानसिफ्रा एटलिस्ट बे हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एटलिस्ट फाइनेन्सियेलि एसे साउन्ड जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। मानोना गोबां मानसिया बेवहाय बेरायनो फैयो आरो फिल्म नायनो फैयो। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट होननानै आं सानो। आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन खामानि न' जेरै कमिउनिटि हल 2 आरो गावग्रा भबन बा हेडमेट भबन मोनसे अपेनिं खालामनो थांगासिनो दङ। नाथाय लामानि जेंना आरो गोबां जेंना दं। लामानि जेंनाया बे नैबे नेशनेल हाइवे अथ'रिटिनि सिङाव, बेवहाय जोंहा बिटिसिआ जेबो बुंनांगौ गैया। नेशनेल हाइवे अथ'रिटिया अलरेडि बेवहाय माबा टेन्डार बुनायनि थाखाय सार्कुलार होखाबाय। गतिके सोर मोनो बेयो मोन्थों, खामानिखौ जोङो जाफुंनांगौ, बेखौ जों बयबो वेलकाम खालामनांगौ। सामथाइबारिनिफ्राय हाथिसारनि बे जोंनि भुटान बर्डारसिम बियो जानो थांगासिनो दङ आरो बे कन्ट्रेक्टरफोरजों आं टाचआव दंगासिनो दङ। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।